लोगोसे आं दिनै खोथाखौ सावरायगोन जोंनि एनडिएफबि लिडारफोरा दिनैनि बे सरकारावहाय सोर सोर मा बिबान मोनखो एनडिएफबिनि लिडारफोरा नैबे सरकारावहाय माबा मोनसे मोनदेरनाय सोरबा मोनदों नामा साख्रिनि खोथाखौथ' बाद दोन माबा मोनसे खामानि मोननायनि खोथाखौथ' बाद दोन एनडिएफबिनि केडारफोर आरो लिडारफोर सोर साबेसे खै कौटिनि खामानि मोनखो आरो एनडिएफबिनि लिडारफोरा सोर साबेसे भिसिडिसि चेयारमेन जाखो मेम्बार जाखो दे दाथ' जोंनि 34 बोसोर नांनाय मानायफोराथ' दे बे भिसिडिसि चेयारमेननि थाखायसो नांखानाय जादोंबो रायजो राजानि थाखायथ' नांनाय जेबो गैखाया खिन्थु एनडिएफबिनि लिडारफोरा खयजना मा उन्नत जाखो बेसेबां डेभेलप जाखो ना दाउ अमा फिसिनायजों डेभेलपमेन्टआनो जाजोबखो ना मा मोननैसो खोथाखौ बुंबावनो गोसो जादों दिनैनि दिनाव रन्जन दैमारि सारखौ बरननायनि नामाव इउपिपिएल सरकाराव ओरैबायदि प्रमद बर'नो मेमरेन्डाम गोबां होदों बै एनडिएफबिनि केडार गथ'फोरखौ लानानै जाय लिडारा इउपिपिएलआव हाबहैदोंमोन बिथांमोना मेमरेन्डाम होदोंमोन रन्जन दैमारि सारखौ बरननायनि नामाव प्रमद बर'नो गथायहैदों दे नोंसोरनि मेमरेन्डामाव मा मा लिरनाय दं 1 नाम्बारावनो दङ जोंना रन्जन दैमारि सारा गनांगौ आरो जियालाव थानायफोर जेसेबां दङ बिसोर गजोबनांगौ बिनो गथारमारबायना जायफ्रा मेमरेन्डाम हैदों प्रमद बर' नोङो एक्स एनडिएफबिफोरनि बै मेमरेन्डाम होनायफोरखौ सनमान होदोंना भेलु होदोंना प्रमद बर' चिफ बिटिआरथ' होनजाला बिटिसिनि चिफ बिटिआरआ दिनैसिमबो इमप्लिमेन्ट जायाखै आरो बिराद गोबाव सम नांगोन बे इमप्लिमेन्ट जानो बिथाङा ओरैनो बिटिआर निउस माबायावबो बिटिआर होनबाय थायो ओंखायथार थगायसुला बियो माने ओंखायनो बिटिसि होननाया मोजां बिटिसिखौसो दिनैहाय लानानै सरकार सालायबाय थादों बिटिआरनि नामाव सरकार सालायाखै बे आरोखि ओमफ्राय बे प्रमद बर'आ जाय मानसिफ्रा दिनैहाय मेमरेन्डाम होदोंमोन बै मेमरेन्डाम होनायनि सायाव बिथाङा नायदोंना आरो रन्जन दैमारिनि खोथाखौ बरननायनि खोथाखौ बुंखांदोंना मालाबा गोख्रों गोरायै बुंदोंफेरनायखौ खोनादों नामा बियो मालाबाबो बरननाय नङा दिनैहाय एक्स एनडिएफबिफोरखौ डिस्ट्रय खालामदों फोजोबस्रांदों होननानै बुङोब्ला प्रमद बर' खालामदों रावबो खालामाखै प्लास गबिन्द बसुमतारी डिस्ट्रय गासैखौबो सिफायजोबनानै होदों होननानै बुङोब्ला प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारीजों सिफायजोबदों बे एनडिएफबिआबो बे रोखोमाव थाबाय थाखानाय नंखायामोन सानसे नङा सानसे मायावबा नङा मायावबा मोनसेयाव एकर्डखौ बिसोरो खालामखागौमोन खिन्थु नैबे रोखोमनि सान्ति सुक्तियाव नैबे दा जि एकर्ड जानाय बे सिस्टेम नङामोन बै बामोन गुस्टि प्रमद बर' थानायखायनो बे बुस्थुआ उल्थां फाल्थां खालामजोबदों प्रमद बर'आ सोरबाया प्रमद बर'खौ बुङोबा दुखु मोनो लाब गैया गाज्रि मोननानै बिथांमोना आंनि भिडिअखौ दानाय बुंखायो आङो प्रमद बर'आ एनडिएफबिखौ डिस्ट्रय खालामनायनि मोनसे सिमां दङमोन नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ देरहादों एनडिएफबिआ जेनदों आं बेखौ रोखा बुंगोन आच्छा जिखियानो जादोला बेफोर खोथाखौ दोनथ'नोसै एनडिएफबिखौ फोजोबदों प्रमद बर' डिस्ट्रय खालामदों सिफायजोबदों उल्थां फाल्थां खालामजोबदों प्रमद बर'आ देरहादों आरो दिनैहाय बियो बे बिटिसिखौसो सालायबाय थादों बेफारिनि खोथाया माबायदि होननानै बुङो बिजनेसमेन बा कन्ट्रेक्टार दिनै जोंनि बर'फोरा बिराद गिदिर मोजां कन्ट्रेक्टारफोर दङ बै बर' कन्ट्रेक्टारफोरा मा बेसेबां गिदिर खामानिखौ मोनदों नोंथां प्रमद बर'आ हिसाबखौ होनो हागोन ना प्रमद नोंथांनि खाथियावनो नों आं बायदि बर' रायलायग्रा कन्ट्रेक्टारफोर मेला दङ
मेल्ला दङ बिसोरनो दिनैहाय मा खामानि होदों नोङो दिनैहाय मा बे मानसिखौ लाबोदों नोंनि जायगायाव बर' मानसियानो दिनै कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोनानोथ' खामानिखौ मावगोन दिनै नोङो खुन रुटि जाग्रा रुटि गुरथां गुरब्रि जाग्रा बेफोरबायदिखौसो लाबोजोबनानै नों होजों दोनजोबदों माथो नोंलाय दुनियानि नोंनि आखायावथ' गोबां खामानिखौ दिनैहाय सोरबा बांगाल कन्ट्रेक्टारनोसो होनानै दोनदों नोंनि बर' मानसि कन्ट्रेक्टारनोथ' होआखै नोङो मा बेसे सासे कन्ट्रेक्टारनोलाय मा बेसेथो खामानि होदों आं सावरायदों बिसोरजोंबो आं रायलायदों लोगो हमलायदों बिथांमोनाबो UPPL नि मानसियानो गोजा नों बायदि UPPL नि मिथिबाय बै कन्ट्रेक्टारफ्राबो UPPL निनो मानसि गोजा बिथांमोनजोंनो सावरायदों दिनै बिथांमोना मा खामानि मोनदों बर' जानानै बर'नि नोंनि थागिबि जायगायाव नोंनि हायाव नोंनि बर'आ दिनै खामानि मावनो मोना खुन बिहार पान्जाब माबा माबि आग्रुं बाग्रुं माबा मारुवारि बेफोरबायदिसो मोनोब्लालाय मा जानांगौ नोंनि बर'आ माबोरै थागोन बै कन्ट्रेक्टार बर'फ्रा माखौ मावना जागोन दिनैहाय नों बिसोरनो जुदि खामानिखौ होआबा नोंथ' होखायाखैना आंथ' बहुत मानसिजों सावरायदों आं दिनैहाय नोंथाङा सोरबा सासे कन्ट्रेक्टार सोरबा सासे मुस्लिमनिसो होबावदोंलै आं नोंखौ बेखौ फोरमान होगोन आं मालाबा मिथिबाय आं बेफोरबायदि खामानिखौ थख'नो माबा खालामनानै नोंनो सोर बांगाला माबायदि खामानिखौ मोनदों बे बङाइगावनि बांगाल सोर बिलाय बेनोलाय मानो होनांगौ आंनि न' खाथियावनो दङ UPPL नि सेंग्राफोर बिसोर दिनै UPPL इलेक्सन समाव बेसेबां खुथार खामानि मावदों बिसोर दिनै जेबो खामानि मोनाखै नों बेफोरखौ नायनो गियान गैया बिसोरो दिनै गावनो गोदान सोलायनांगौ होननानै बिथांमोना खामानि मावदों बिथांमोननो मा खामानि होदों बिसोरो सोरबाया दिनै गारि फानगुलायनानै बिथांमोना खारदोंमोन मा होदों बिसोरनो मा मोनखो बिसोर दिनै बिसोरनि न'आव नों फैनानै नायफै मालाबा बै MCLA फोर UPPL नि MCLA फोरा नायफै UPPL नि न'खरनि मानसिफोरखौ मा अबस्था जानानै दं दिनैहाय बर' कन्ट्रेक्टारफोरखौ मा अबस्था खालामनानै दोनदों नोंसोरो मोनसे खामानि दिनै बर' सेंग्राफ्रा दिनै खामानि मोजां मोनाखै दुनियानि बांगाल जुंगाल मारवारि बिहारि मुस्लिम बेफोरसो मोनजोबदों नोंनि थाखाय बियो बै मानसिफ्रासो नोंनि थाखाय आंगो जाबाय नोंनि बर' रायलायग्रा मानसिया आंगो नङा खोथाया बिदिसो थांदों बे खामानिनि खेथ्रआवबा आं दिनै मोनसे स्टार्ट खालामजेनदों दै खामानिनि बेलायाव आं हाबथारनांगौब्ला बै खामानिनिखौ फुरा डिटेल्सबो बरनगोन साननैसोनि उनाव ख्राबो दांगोन आं प्रमद बर'निखौ प्रमद बर'आ सानो बिथांनि न'आ उनजों दरजाया मोननै मोनथाम दङ दै रायजोफोर मोनसेल' नङा अनलि मोनसेल' नङा आरो दिनैहाय प्रमद बर'खौ सोरबाया गोरा बुङोब्लाथाय मा होननानै बुङो इनडाइरेक्टलि खिन्थु गावो दै इनडाइरेक्टलि बे गुलि गावनायखौ आरो सोरबाया जुदि आंखौ गाज्रि चेन्सआव लादोंबा उनजों थाखुमानो दागाव आं जुदि नुनांगौबा जुलुम दं हायोब्ला फेस टु फेस मोनथिबाय फेस टु फेस खाफालाव दांनानै हो आंखौ उनजों नङा दिनैनि दिनाव आं XNDP फोरनि खोथाखौनो बुंगोन जायफ्रा UPPL आव हाबैदोंमोन बिथांमोना दिनै मेम'रेन्डाम गथायदों रन्जन दैमारि सारखौ गनायनि नामाव जियालाव जेसेबां थानायनि नामाव मेम'रेन्डाम गथायदोंमोन बै बिथांमोना बोरो मा खालामखो दिनै नोंथांमोना होदोंमोन मेम'रेन्डाम बे नोंथांमोना लाजिनांगौ जायफ्रा UPPL आवहाय दिनैहाय मेम'रेन्डाम रन्जन दैमारि बे जियालाव थानायफोरनि नामावहाय गनायनि नामावहाय एक नाम्बारावनो रोखा रोखा दङ मेम'रेन्डामाथ' साथाम साब्रै हैदों प्रमद बर'नो खिन्थु प्रमद बर'आ बेखौ डास्टबिनाव गारनानै दोनबाय हयथ'बा मा खालामबा जों प्रमद बर'आथ' माने लेखा बिसिनानै सिनि सोलाग्रा माबासो खालामबावबाय बियो मिथिबाय बिदि खालामना दोनदों नङाला डास्टबिनाव गारबाय नङाबा सावबाय बे नोंसोरनि बै मेम'रेन्डाम होनाया जेलाव थाग्राफोरनि नामावहाय बिराद माबा मेम'रेन्डाम गथायदोंमोन दिनैसिमबो बरननो हायाखै बिसोरो बरननो खोन्थादो मेम'रेन्डाम गथायनायनि भेलुखौ होदो
माने बे नङाब्लानो जों प्रमद बर' नङाब्लानो जोंहा ओंखामा रानथारनोसै माथारनोसै दालाय अफ्रियाबलाय माथो प्रमद बर' गैयाब्लाबो माथो थांनानै दङ हाग्रामा गैयाब्लाबो हाग्रामानि समावबो जों बिदिनो जादों मोनखायाखै होखाया बिसोरबो ओंखायनो जोंनि आंनि एक्स एन डि बि बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना जुदि रन्जन दैमारिनि फारसे जुदि सिन्था खालामदोंबा आरोबाव जेलाव थानायनि फारसे जुदि सिन्था खालामदोंबा आं समस्त बर' रायजो राजाखौ खावलायगोन सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा आबसुनो सोरबा माबा माबि आबसुआथ' दालाल बायदिसोखा हो दासो नै दिपेन बर'आ सम सम बुंबावो है प्रमदजों जालालै मालै बिदि खोथाया ओंखारोना दिपेन बर'निफ्राय खुगायाव जोंथ' जोंनि खोमायाव हाबोना जोंबोथ' खोनायोना आबसु बायदियालाय माथो दंबावो दिनै बिसोरो जेबो गैला आबसुआ बेकबन होननानै लाबाय थायो बिथांमोना लाजिनांगौ माखौथो बेकबन होनबाय थायो मानोथो नोंथांमोना जुदि बेकबनबा जेलाव थानायफोरखौ दिनै नोंथांमोना रेलवे ब्लकेट खालामनांगौमोन हाइवे रड ब्लकेट खालामनांगौमोन मानो खालामनो हायाखै नङाला नोंथांमोना सोरबा सासे माबा मोनसे जायोब्ला बै समाव हाइवे रडखौसो सिनायखायो रेलवेखौसो रेलवे ट्रेक बेखौल'सो सिनायोमोन दिनैनि दिनाव बिथांमोननि सरखार फैनाय लगे लगेनो मा खालामदों जेबो गैया रन्जन दैमारि सोर जेलाव सोर रन्जन दैमारिया दिनै मानि थाखाय जेलाव थादों बेफोरनि बादै जेबो टेनसन गैला जेबो सिन्था खालामा मैया दाखालि दिपेन बर'आ बुंदों रन्जन दैमारिखौ बरननांगोन आरो बोरो मा मावखो माला बरनगोन दिनैसिमबो गैया नोंथाङा दिनै बुंबाय फेदेर बुंबाय थाबाथ' जानाय नङा आरो नोंथाङा दिनै दिल्ली बायदियाव थांदों सोरखौ लाना थांदों नोंसोर एबसुआल'सोथ' खालामाखैना बे सागानाखौथ' एबसुआल'सो खालामाखैना नोंथांमोनालाय मानोथो हारसिं थांनांगौ जाखो हायोबा लिंना बावहाय RD फेक्सननि दङ गबिन्द फेक्सननि दं P फेक्सन दं S फेक्सन दं नोंथांमोनालाय मानोथो हारसिं थांनानै मा सावरायहैदों मा मादों नोंथांमोना बिदिखौबोथ' खोन्थायाना ओंखायनो नोंथांमोना थाङोब्ला ज' UBPOफोरखौबोथ' लाङाखै नोंसोरो सोरबाया थख' हारसिं थांबाथ' जानाय नङा बिदिया दोन खामानि गैया एबसुआ दिनैनि दिनाव माखौ धरनो हागोन दाखालि नै खाथियाव खैला मैला नैबे सापागुरिथ' मालिबिथा लामानि थाखाय मा होननानै बुङो हाइवे रड बे लामाखौ 2 घन्टानि थाखाय गादबदोंमोन आरो लाजिनांनांगौ बेफोरखौ बाद दोन एबसुआ बेकबनथारब्ला बे लामानि थाखाय साननानै नाय एसे आनसलिकआव थाग्राफोर सिदा बुङो आं आनसलिक आं जेबो बुंथिया सिदा बुङो नोंथांमोना जुदि हारिनि थाखाय जुदि नोंथांमोना बेकबन होननानै जुदि लायोब्ला बे फिसा लामानि थाखाय नोंथांमोना 2 घन्टानि थाखाय लामा गाथेनाया लाजिनांगौ हायोबा रन्जन दैमारिनि नामाव सानसे 24 घन्टा बन्द खालाम हायोब्ला आं बुङो गाबोननो एबसुआ होख्रांजाया नामा बेकबन होनना लाबाय थानो नोंथांमोना जुदि बेकबनथारब्ला बर' हारिनि थाखाय नोंथांमोना बिराद मोजां सिन्था खालामग्राबा दिनै बै जेलाव थाग्राफोरनि खोथाखौ सिन्था खालामदो नोंसोरो मानो खालामाखै दिनै मा होननानै बुङो बे इमप्लिमेन्टनि थाखाय सिन्था खालामदो दिनै नोंथांनि BTC आवहाय नोंथांनि सेक्रेटारि अफिसावहाय सोर फैदों बावहाय मारवारि बिहारि पान्जाबि बेफोरसो नोंथांमोना दिनै बावहाय बर' मानसिखौ मानो सोनो हायाखै मानो प्रेसार खालामनो हायाखै नोंथांमोना बेफोरखौबो कन्ट्रेक्टरफोरा दिनै बर' कन्ट्रेक्टरफोरा दिनै गोदाव सोराव जाजोबनानै दङ मोनसेबो खामानि मोना बावहाय दिनैनि दिनावहाय सोर मोनदों बिहारि पान्जाबि मारवारि बेफोरसो मोनजोबदों नों बर'आ रावबो मोनाखै मोजां खामानि नों बर'आ मोनाखै नोंनि बर' बे UPPLनि सेंग्राफोरा मोनाखै इलेक्सन समाव बिसोरो बिराद खुथार खस्थ' खालामदोंमोन आंनि न' खाथियाव दं UPPLनि मानसिफोर बेसेबां खस्थ' खालामदोंमोन बिसोरनि दुखु खस्थ' खालामनायखौ आं मिथिगौ आंनि मेगनजों नुदों माबायदि हर सान खस्थ' खालामदों बिसोरो दिनैसिमबो दासिमबो बिसोरो खस्थ' खालामो दिनै बिथांमोननो मा खामानि होदों बिसोरो मा मावदों बेफोरबायदिखौ नायदोंना नायाखै UPPLनि बे प्रमद बर'आबोथ' नायदोंना नायाखै बेफोरखौ बावहाय सेक्रेटारि अफिसाव थांनाय नुयोब्लाथ' आबसुनि कयेकजनखौसो नुग्रोखायो सिगां बेफोरबायदि हारिनि खोथा जुदि सिन्था खालामदोंबा गाज्रि मोननानै लाब गैया आनसलिकआव जिरायग्राफ्राबो गाज्रि मोननानै लाब गैया नोंथांमोना जुदि बर' हारिनि खोथाखौ जुदि सिन्था खालामदोंबा बर' रायजो राजानि खोथाखौ जुदि सानदोंबा आं खावलायगोन नोंथांमोनखौ रन्जन दैमारिनि खोथाखौबो सिन्था खालाम बेनिल' नङा जिरि फिखां बिथाङा दाखालि बिफा मुंख्लं रुंसारि जाबाय बावहायबो फैनो बेफोर खोथाखौबो सिन्था खालाम नोंथांमोना बेफोर खोथाखौ मानो बुंनो हायाखै बिथाङा दिनै रिफिखा दिनै बर' हारिनि थाखाय बेसेबां सेक्रिफाइस खालामदों
बिमा बिफा गथ' गथाय बिसि फिसा गासिखौबो सेक्रिफाइस खालामनो बेफोरनि फारसे बेसेबां सेक्रिफाइस खालामदों नोंथांमोना हागोन नामा दिपेन बर'आ रिफिखां बायदि सेक्रिफाइस खालामनो हागोन नामा आंनो बे खोथाखौ रोखायै बुं हायोब्ला हायो हायाब्ला नोंथाङा मानो बिथांखौ मानो बर'ना होफैनो हायाखै नोंथाङा दिनैहाय जेलनि खोथा बर'नायनि खोथाखौ बुंबाय थादों दिपेन बर'आ दिनैसिमबो बर'ना होनो हायाखै आरो इमप्लिमेन्टनि बेलानि खोथा बुंबाय थादों नों हारसिंल' थांबा जागोन नामा इमप्लिमेन्ट खालामना सावरायहैनायावहाय बहाय सोर सोर दङ इउबिपिअ दं एनडिएफबि मोनब्रै फेक्सन दं मानो लांफायाखै बिसोरखौ मानो लांफानो हाया मा जाहोन दं खार'ना मा बावहाय थांनानै नोंथाङा माबा मोनसे पेकेज लाबोनानै हारसिंनो सिरि थागोन मिडियायाव फंनैसो खोथा बुंगोन बिदिबाथ' जानाय नङा ना नैबे इमप्लिमेन्ट खालामनायाव बर' हारिनि थै दंलै एनडिएफबिनि मुंख्लं दंलै बावहाय बिराद साननो गोनां नोंथाङा ओरैनो जानला मानला बुंबा जानाय नङा रन्जन दैमारि प्रमद बर'आ हायोब्ला नोंथाङा बिराद गिदिर गिदिर खोथा बुङो रन्जन दैमारिनि बारै आं दहाय सावरायहरबावदों रन्जन दैमारिनि बारै दहाय सावरायहरबावदों आं दिनैहाय बेखौ नायहैदों लोगो हमहैदों मानसिफोर नोंथांमोना मालाबा थांदों नामा दिपेन बर'आ मालाबा थांदों नामा बुंलाय रोखायै बुं प्रमद बर'आ हायोब्ला गस्ला गोजा गानदो ओमफ्राय गामसा गोजा गाननानै सब समाय लंपेन्ट गस्ला गोजा गाननानै ओंखारबाय थादो गाज्रि मोननानै लाब गैया मिथिबाय गाज्रि मोननानै लाब गैया दिनै बर' बेफारिफोरखौ बर' बिजनेसमेनफोरखौ बर' कन्ट्रेक्टारफोरखौ बिखारि खालामजोबनो नागिरदों बियो दुनियानि मारवारि पान्जाबि मुस्लिम थुस्लिम सोजोबदों बङाइगाव बायदियाव प्रमद बर'नि स्पेसियेल कन्ट्रेक्टार दङ सोर बियो ना बांगालसो बिबो दुनियानि खामानिया बे मोनजोबो बेनिबो फोरमानखौ होगोन आं मालाबा मिथिबाय प्रमद बर'आ साननो हागौ बे बहा माबोरै मिथिखो बे नंखाय होननानै बुङा प्रमद बर'नि खिबु उनजों दरजाया मोनथाम मोनब्रै दं मिथिबाय सोरबा सोरबाया बिजों 24 घन्टा जिरायना थाफाबाय थाग्रा मानसियाबो बिनि उनजोंनि दरजाखौ नुवा बै उननि दरजाया बिराद फाग्ला बुस्थु बियो आं बेखौनो एबसुनि दिपेन बर' बिथांखौ आं खावलायगोन दिनैनि दिनाव नोंथाङा हारिनि खोथा गोबां बुङो मानियो नोंनि खोथाखौ आं बुजियो मा एंगेलाव खोथा बुंदों नोंथाङाबो साननैसोनि उनाव बारा गोबाव गैला डिपुटि चिफनि नामाव नोंथाङा गेलेसिगोन नोंथाङा बेकबन खोथाखौ बुंबाय थानो नाङा एबसुआ खय बोसोर नांदों बेसेबां बोसोर सेक्रिफाइस खालामदों जों मिथिगौ मुंख्लंनि नामाव दिनै रिहेबिलिट मुंख्लंनि नामावहाय फैसा मोननायनि खोथाखौ होननानै बुंदों मोनजोबनांगौ बावहाय एनडिएफबिनि खोथा फैया बावहाय बिएलटिनि खोथा फैला आबसुनि खोथा फैला बर' हारिनि नामाव जेसेबां जिउ दान होदों बिसोरनो होनांगौ आंहा बावहाय बुंनांगौ जेबो गैया होनांगौ मोननांगौ गासैबो खिन्थु नोंथाङा दिनै बर' हारिनि खोथाखौ बुंबाय थादोंबा बर' रायजो राजानि खोथाखौ जुदि बुंबाय थायो दिनै एनडिएफबि जेलाव थानायफोर बिथांमोनखौ बरननायनि थाखाय थाबनो खालाम आरो नोंथाङाबो आनसलिकआव मोजां क्लास होनो सोलोंग्रा खालामदो मिथिबाय बै आनसलिकआव नोंथांमोननि आबसुनि आनसलिकआव थाग्राफोरा बिराद लेखा गोरों होननानै फोरमायना लायो आं बिराद लेखा गोरों होननानैसो सानोमोन आनसलिकआव थाग्राफोरखौबो खिन्थु गैथारा बिसोरबो आंथ' गैखाया बर' हारिनि खोथा बिराद बेकबन होनाय सोदोबखौ बुंबाय थायो दोनथ' नोंथांमोना बेकबननि खोथाखौ जेब्ला बर' रायजो राजाया नोंथांमोना बर'लेण्डखौ लाबोना होफैनो हाया अब्लासिम नोंथांमोनखौ बेकबन होननानै बुङा आंबो होना नोंसोरखौ बेकबन बेखौ सोर बुंदों दिपेन बर' नंगौब्रा 54 इयार्स नोंथांमोना नांबोबाय मा नांदों नोंसोरो 54आव 10 बोसोर 5 बोसोरसो नोंथांमोना हाइवेआवहाय फुरा लागातार नांदों उफैहाबनानै थादों नोंथांमोना बेल'सो बिनि अनगायैथ' आरो माथोबाव बेबो सेक्रिफाइस बेबो नांनायखौ आङो बेल' नङा नोंथांमोननि नांनायखौ आंबो मानिदों बुजिदों बेजोंल' जाया आं मोनसेल' खोथाखौल' होनना बुंगोन रासियाया दिनै इउक्रेनखौ माबायदि एटेक खालामदों माबायदि बिथांमोनखौ सेस खालामदों नों बर'खौबो मिथिबाय प्रमद नोंनि बर'खौबो बिसोर मा खालामगोन नोंनि गस्ला गोजा बे जि गोजा बियो जाजोबगोन जाख्रेबजोबगोन
बेफोरबायदियावनो जोङो बांद्राय जाहोनो चान्स होनो नाङा नोङो बर' हारिनि खोथाखौ सायावल' बुङो सिङाव मालाबाबो बर'नि खोथा सिन्था खालामग्रा नङा आं बेखिनि खोथाखौ दिनै बुंबाय सोरबाया इउपिपिएलनि मानसिफोरा गाज्रि मोनदोंबा लाब गैया आबसुनि मानसिफोरा सोरबा गाज्रि मोनदोंबा लाब गैया आं बुंनांगौखौ सिदा सिदा बुंगोन दिनैनि दिनाव बर' जेसेबां कन्ट्रेक्टारफोर दं बिथांमोना आं जा नुदों जा बुजिदों बिसोरनि बारै आं मालाबा मोजां भिडिअ लाबोबावगोन थ' बिथांमोना जेबो गैया नोंनि बिटिसि आव बांगाल जुंगाल माबा माबि हाबि जाबि बै बे बर' रायलायै मानसिफोरासो नोंसोरनि बिटिसिनि खामानिखौ मावगासिनो दं आरो सेक्रेटारि अफिसावबो बर' रोङि मानसिफोरसो होंगो दोंगो सफैजोबनानै दङ बर' रायलायनो रोङि ओइद सिदोल' जोंनि बर'आ हाबदोंनो मानो रोङा बिसोरो हो बै टेबोलाव जिरायना थाग्रा ओइद सिदोल' जुदि हाबदोंबा ओइद सिदोल' जुदि थांदोंब्ला नोंनि बर' भाषाखौ मानो रायलाया बैसोर मानो रायलाया प्रमदा मानो रायलायना होनो हाया प्रमदानो थांबानोथ' हगा निहि हगा बेल'सो रायलायो बियो आयेगा जायेगा खायेगा बेथेगा बेखौल'सो रायलायो नोंसोरो बिनि अनगायै बर'खौ नों मानो रायलायनो हाया फैदो जिरायफैदो दै लोंदो साहा लोंदो मानो रायलायनो हाया नोंनि बे आयेगा बैथेगा आस' बस' जाव आहक बहक सलियालै बिटिआराव मिथिबाय बे बिटिसिआव बिदिया सलिया ओइद सिडिल जुदि हाबदोंबा नोंनि बर' भाषाखौबो फोरोंहो रायलायहो बे सेक्रेटारि अफिसाव बर' स्पिकिं बर' रायलायहोनो मानो हाया बे लिडारफोरखौ हो टेबोलाव जिरायग्राफोरखौ हारसालिफोरखौ मानो रायलायहोनो हाया भिडिअ गोबां गोलाव जाबाय जायखिनि मानसिखौ बुंदों बिथांमोना गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आं बुंनांगौ सिदा सिदा बुंगोन आरो बुंलांबाय थागोन आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि